Hello viewers, good evening and welcome back to Zest Boro YouTube channel. Actually नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरैनो मोजां दङ। दिनै नोंथांमोनसिम जास्ट आङो ओरैनो ससे क्लिप भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर। दिनै भिडिअ जागोन गाइस नै बावहाय आङो बिफां सायाव खुन्दुलि हाननो नागिरदों आरोना नै बिफां सायाव दङ नै बावहाय खुन्दुलिया दङ आरोना दायो आङो हाननो नागिरदों आरोना गाखोगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय जास्ट बारा गोबाव नङा 2 मिनिट 3 मिनिटसोल' जागोन आरोना दिनै भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जुदि नोंथाङा चेनेलाव दिन्थि गोदान साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर बिदिब्ला लेट्स गो गाइस भिडिअखौ स्टार्ट बानायदोनि नैबेयावनो दङ आरोना बिफाङा जा गोजौहा एक्चुअलि गाखोनांगौसो नै बैग्रि बिफां दं आरोना नैबावहाय दानना होजोबबाय बिफांखौ लान्थ' खालामजोब्बाय आरोना दानजोब्बाय ओमफ्राय थेवब्लाबो दायो खुन्दुलिया मानलानानै दङ आरोना गोबां ख्रि ख्रि थाइखायो आं दायो बावहाय गाखोनोसै आरोना नैबेजों गाखोलांगोन आङो नै गाखोलांसै नैखौ बोख्लायबाय माथो बोरै गाखोबावगोन दाना गाखोनो हागोन हाया नायनोसै नै गाइस दायो आं बिफां सायाव दङ आरोना गाखोनानै नै दायो आं खुन्दुलि खानो नागिरदों नै गोलैलांबायसो गाहायाव जा दंखायो आरोना ख्रि ख्रि दायो खानो नागिरदों आङो गाखोना दं नै दाननायावबोसो बिफां दाननाय दालायावसो गाखोबावदां जा सु दंना नै बैग्रि सु दङ दिगदार आरोना नै फिथाइया नोंथांमोना नुदोंना नै थाइनैनि मेरला दं आरोना सायावबो दं ओमफ्राय नैथिंबो दं नै फिथाइयानो गोजा आरोना गोबां दं आरोना इनि फिथाइयानो गोजा नै फिथाइया जा गोजौ गाखोना दं आरोना आङो बैग्रि बिफाङाव सु गोजानै खाथावाखै आरोना दायो आं खानोसै जाहायो बारा नाङा बोथिसे मोनबा जागोन आरोना खाथावाखै गाइस बिराद दिगदार नै गाइस जा दंखायो खुन्दुलिया पलिथिन लाबोफाखादों नै गोजौआवहाय नै बे दालाया दाननायसो आरोना दालाय दाननायावनो गाखोना दं आं नै गोलैबाथाय गैला आरो सेस बारा नाङा बोथिसे मोनबानो जागोन नै एक्चुअलि गाइस हानबाय थायो आरोना आङो गाखो हानबाय थायो ओमफ्राय बारा गैला दंमोन ओइ मोनाया नोगोद दंमोन नै वाव फिथाइया नै नुवाखै मबाइलावहाय नै गोबां दं आरोना फिथाइया ब्लार जादों नुवाखै सिनायाखै बेफोर फिथाइयानो गोजा आरोना नै मोनाया बेखौ वाव नै भिउखौ नायदो गोजौनिफ्राय गाइस जा बरिया नुखादों आरोना सानाबा आफटारसिगोन दायो 6:10 जासिगोन आरोना 5:43 जाबाय नै वाह मोनानि भिउस गाइस नायदो नोंथांमोना बोरै नुदों मोनानि भिउखौ नायदो नोंथांमोना वाव ड्रन शट ओमफ्राय दं आं नै गोजौआवहाय गाइस वाव दायो गाइस आङो बिफां सायाव मानो गाखोदों होनबा आं दायो खुन्दुलि हानगासिनो दं आरोना सु गोजा नै बेफोर जाबाय बैग्रि आरोना बैग्रि दालाय गोजा बेफोर बैग्रि बिफाङाव गाखोना दं आं दायो बैग्रि बिफाङावसो मानलानो मोनो आरोना खुन्दुलियाबो गोलोमजोब्बाय आं खुन्दुलि फिथाइखौ मोना ओइनि बिराद गोजानाव दं आयु बोरै मोनागोन बेफोरखौलाय आंलाय नै बेसेबा सिङाव दं सु गोजा आरोना खाथावा फिथाइया नै बिराद दं नङाबा आखाइखौनो सोनो हाया जिबायदि सु दं नै फिथाइयानो गोजा नङाबा जासिगोन खोमालै बाजार जानो नै एसे नांबावगौ थाइनैसो खाबावनोसै सिनायना आरोना बिलाइ गोथां जोनै नङाबा गोबां दं गाइस वाव बेनि फिथाइया नैफोरावबो दं नै सिनायानो नायलाय जायगायावनो दं आरोना सिनायानो नै माया जाखोथाय माबालायलांबाय नै मोननानै सेवलायलांबाय आरोना दाउआ जादों खोमा दाउआबो जायो एक्चुअलि गारनानैसो रज'फिनगोन
सिनायानो नायलाय फिथाइया सिङावहाय बैनि फिथाइयानो गोजा आरोना मोनायाना नै फिथाइया नै सिनायानो जा गोजानाव बोरै मोनाखै नोंलाय आयो नैयाव दं इनि खाथियावनो दं आरोना नुवा सिनायहरा फाग्लासो बैनि सायाव दं आरोना नै दासो गोरलै गोरलै वाव नै फिथाइयानो गोजा बिबार बारदों नै दासो नै फिथाइयानो गोजा आरोना गोरलै गोरलै खाथ'वा इ गोरा दं आरोना इनि ख्रि ख्रि नायु नायलाय मोनाया आया थाइसे गोलांबाय थाइथामल'सै थाइब्रैमोन मोनाया नायलाय थाइसे खानो हाबाय आरो थाइनै दंबायो नै मोनायालै बास थाइथाम मोनबाय थाइसे गोलैलांबाय आरोना गाहायाव खुन्दुलि जासिगोन नै बाजा जानो आरोना बोथिसे जासिगोनानो नै नै जाबाय गाइस बोथिसे आरो थाइनैसो हानबावनोसै मोनानायखौ नै दंबायो आरोना आउ सुवा गाइस गोलोमजोब्बाय आरोना दासो दुगैदोंमोन आङो दुगैना आख' नै बिफां सायाव गाखोलायबाय गोलोमलायबाय आरोना उपाय गैया बैनि सायाव दंबायोमोन आरोना फिथाइया बेखौ मोनानाय नंला नै वा बे गोजानावनो गोरा गोरा ओरै मोननानै सिरिसिगोन इयो नै राजोब्बाय भिउखौ नायदो गाइस जा मोजां नुखादों आरोना सान हाबां हाबांजो आयु फिथाइया थाजोबसिगोनलै मोनजोब ओरै मोननानै सिरि गारजोबसिगोन फिथाइयानो गोजा आरोना मबाइलावहाय नुवालै एक्सुवेलि आंनो नुबावाखै आरोना जायगा जायगायावनो दं फिथाइया सिनाया खाथियाव दंबायो नै मोनाथाराना नोगोद दङ माबायदि हानगोन आंलाय बेखौलाय थाइनै थाइथाम मिनि मोनाथारालै फिथाइया आयु ओइ आया गैलांबाय समाने बिराद दिगदारलै गोजौआव नैबो दंमोन मोननाय नङाना फिथाइयानो गोजा आरोना इनि गाइस फिथाइयानो गोजा इनि ओइबो थाइसे इनि फिथाइयानो गोजा मोनाला फिथाइयानो गोजामोन इयो नै फिथाइयानो गोजा आरोना मोनाला मोनाले गोलोमजोब्बाय गासिनि उपाय गैया बोरैबा जाजोब्बाय अबस्था गैयि जाबाय आरोना नै थैया दोलालायबाय गाइस उपाय गैया दोलालायनाय आङो हानबाय आरोना नै बोथिसे मोनबाय जाबाय आरोना दिनैखिनिया बेखिनियानोसै नै बोथिसे हानना मोनबाय आरोना नै दायो गाइस आङो खुन्दुलि खानानै फोथाराव फैलायबाय आरोना मोसौ लांनो थाखाय नै दायो फोथाराव फैलायबाय आरोना मोसौ लांनो थाखाय नैहाय लामाया बायफ्लांबाय नै दै बारफ्लांबाय आरोना लामाया बायफ्लांबाय नै बे जाबाय ओरै माथावरिमोन आरोना ओइ माथावरिमोन दैमानि बायफ्लांबाय आरोना बियो एक्सुवेलि गाइस नै जोंनि फोथारा दाबो खालि आरोना माइ एसेबो गायाखै आरोना जोंनिथिंहाय बेथिंबो दं फोथारा बेसेबा गुवार खिन्थु बिथिं फोथारानो गोजा आरोना बेसेबा गुवार गिदिर बे फोथारा एक्सुवेलि जोंनिथिं दाबो माइ गायनाय जायाखै आरोना नोंथांमोनथिं माइ गायनाय जागोन जायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नै खालि फोथार
एक्चुअली माइ गायनो जाथ'वाखै आरोना दाबो नै जोंनिथिंहाय नोंथांमोननि टिम माइ गायनो जागोन जायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्चुअली जोंनिथिं दानो जाथ'वाखै आरोना माइ गायनो दायो थांगासिनो दं नै माथावरि एक्चुअली नै बेवहाय दैमा दं आरोना दैया दासो एसेसो बोहैदो दैवर जिबौ थागोनलै बेसिम थांथ'ला आं थांसै फोथारजों हनै मोसौआ आंना जा गोजानाव दोनफैखायो आरोना उपाय गैया गाइस गांसो नागिर बेसेबा गोजानाव दोनफैनांगौ जायो आरोना नायदो नोंथांमोना भिउखौ नै साना हाबथारसिगोन आरोना दाबो हाबथ'वाखै खोथिया जा मोजां जाबोदों दासो गोरलै आरोना खोथियाबो बे पार्टिं बिदि आरोना फोथारा बेफोरबायदि ओमफ्राय इथिं फारावबो दं आं दा देखायगोन एक्चुअली दा बे दैमा दंना दा दैमा पार जानानैसो लांगोन आं मोसौखौ नोंथांमोन देखायगोन आरोना बे फोथारखौबो नै बिथिं फोथार दं बेसेबा गुवार गिदिर बे फोथारनिख्रुइ नैबे गुवारसिन आरोना फोथारा नै फोथारा बे गुवारसिन आरोना दा देखायगासिनो दं गाइस दायो आं मोसौखौ लांग्रोनोसै आरोना बेजों बारहोनांसिगोन उपाय गैया दै जाजोबबाय हांबाय आरोना नै माइ गायनो जाहांबाय गोबां गोबाव जाबायमोन आरोना नोंथांमोनसिम भिडिअ लाबोया दिनै नोंथांमोनसिम गोसोखांनानै आङो भिडिअ लाबोलायबाय आरोना नोंथांमोना आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था जुदि आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामदावो लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आङो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन आरोना मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आङो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान मोजां हाब्रु हाबदों माथो एक्चुअली बे दैया बारा दा गोथौ नङा आरोना बारनो हायो हान्थुसेल' जायो एक्चुअली दैज्लाङावसो बिराद गिदिर जायो आरोना बेयो बुंसारलायो एक्चुअली जेब्ला सप्तासेसो अखा हायो अब्लानो बे दैया बुंसारलायगोन आरोना नै दायो बेफोरबायदि आरोना जेब्ला दैज्लां अखा जुब हागोन अब्लासो बे दैमाया फुल जायो आरोना नै गाइस बिथिंजायनि फोथारा गिदिरसिन आरोना नोंथांमोना नायदो बिथिंजायनि फोथारखौबो बिराद गुवार गिदिर फोथार आरोना बियो नै माइ गायाखै एसेबो एक्चुअली गोथौआवसो गायबाय आरोना बिथिं गोथौ दङ एक्चुअली दैया दाबो गोबां थायो बावहाय माइ गायबाय ओमफ्राय नैथिं गायाखै आरोना एसेबो दायो आं मोसौखौ लांगासिनो दं बेसेबा गोजानै गामिया जा नै गाइस मा खालामनो उपाय गैया लाबोबाय आं मोसौखौ ओमफ्राय नायदो गोलोमनायखौ अबस्था गैयि जाबाय आरोना ओमफ्राय दुगैनानैबो आं मा जाखो थावखौ फोनाखै आरोना खर'आवहाय नै जाथिथि बोरैबा जाजोब्बाय खानायाबो दुगैनानै थावबो फोनाखै जेबो फोनाखै आरोना दुगैबाय ओमफ्राय खुन्दुलि हानबाय ओमफ्राय मोसौ लांनो फैखाबाय आरोना गोलोमजोब्बाय नै अबस्था गैयि बै माखासे फैगासिनो आरोना फालोनो नोंथांमोना नुनो मोन्दों आरोना उनाव साइडआवहाय दासो फैगासिनो फोथारनिफ्राय बिथांमोना माइ गायो खोथिया फुयो आरोना गोथौआवहाय थांनानै बिथांमोना फैगासिनो नै बेनो आरोना जोंना फोथारा बे साइडथिं बिराद गुवार नै आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामदावो लोगोफोर बिदिब्ला बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन आङो बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन एक्चुअलि नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव निस्सय गोदान अब्ला साबस्क्राइब खालामदावो लोगोफोर नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायानो आंनि थाखाय थुलुंगा आरोना आङो जाहाथे मोजां भिडिअ लाबोनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आंनि चेनेलखौहाय बिदिब्ला बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन गाइस